खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि पिए पलिसि एडभाइजार महरै बिबान होनाय जाबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सरकारनि पलिसि बोसोनगिरि महरै थिसननाय जाबाय, जाय ओनसोलनि खुंथायाव मोनसे मख'जाथाव जौगाखांनाय। बे थिसनथाया रायजो बेंगिरिजों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि)नो हरफिननाय बिलफोरखौ नायबिजिरफिननो थाखाय लेङाइ मासिगिरि महरै बिथांनि बावैसो बिमुं होजानायनि उनाव फैदों। आसामनि सासे रोंग'थि गोनां राजखान्थिगिरि चन्दन ब्रह्मआ आसाम सरकाराव केबिनेट मन्त्रि महरै गोबां समगान्थियाव मोनसे मुंदांखा जिउ राहा लादोंमोन, जेराव हान्थामेलानि राहा, दावबायथाय आरो सादा हारिसाफोर आरो गोग्लैसोनाय थाखोफोरनि अनसाय बायदि गाहाय बिफानफोर दंमोन। बिथांनि रोंमोन्दांथि आरो रोंग'थिआ थारैनो बिटिआर सरकारनो मोनसे गोसा गियान लाबोगोन। खान्थि बोसोनगिरि महरै ब्रह्मआ ओनसोलनि बिथांखिफोर आरो मावथांखिफोरखौ महर होनायाव गोनांथार बिफाव लागोन। बिथांनि थिसनथाया ओनसोलनि रुजुजायै जेंनाफोर आरो खाबुफोरनि सायाव बिथांनि गुवार गियानखौ मुलाम्फा होनानै बिटिआरनि जौगानायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। जेब्ला ब्रह्मआ बेफोर सोंखारिजाथाव बिफावफोरखौ लायो, अब्ला बिटिआर आरो बिनि बायजोनि सुबुंफोरखौ खाथिनिफ्राय नायगोन। बिथांनि फोरमान जानाय ट्रेक रेकर्ड आरो ओनसोलनि गोथौ बुजिनायजों बिथांनि दैदेननायाव ओंथिगोनां दावगानाय आरो दाजाबारि सोलायनायनि थाखाय मिजिंथिनाया गोबां। नैथि खौराङाव दङ सिडली बिधान सभा बियाबा इउपिपिएल दोलोनि दखलाव दङमोन आरो थागोन, राजु कुमार नार्जारी बिथाङा बुंदों। सिडली बियाबा इउपिपिएल दोलोनि दखलाव दङमोन आरो थागोन। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीआ। मख'नो गोनांदि बावैसो बिसायख'थि आय'गआ आसामनि मोनबा बिधान सभा बियाबाव फैगौ 13 नबेम्बराव उफ्रा बिसायख'थि खुंनो फोसावदों। बे उफ्रा बिसायख'थि खुंनो गोनां मोनबा बिधान सभा बियाबनि गेजेराव बिटिसिनि सिडली बिधान सभा बियाबा मोनसे गोनांथार बियाब महरै सानजानाय जादों। बे बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोआबो साखाफारा खालामनायखौ जागायजेन्दों। मख'नो गोनांदि उफ्रा बिसायख'थिनि सान फोसावनाय उनावनो बिजेपि जुथाइ हान्जानि बाहागोआरि दोलो एबा बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीआ सिडली बिधान सभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ आबुं महरै थियारि होननानै मिथिहोनानै सिडली बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो गाहाय जुजिनाया जागोन आरो इउपिपिएल दोलोनि देरहानाया रोखा होननानै बिथाङा दाबि खालामो। बिथाङा सिडली बियाबाव बिजाथि फसंनो साब्रै-साबा बिजाथिनि मुङा सावरायजादोंब्लाबो आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्मखौ मासिगिरि महरै लानानै मोनसे आफाद दाफुंनाय जादों आरो बे आफादा बिजाथिनि मुंखौ थि खालामगोन होननानै मिथिहोयो। बेनि अनगायैबो बिजेपिजों इउपिपिएलनि लोगोआरि सोमोन्दोआ फैगौ 2025 मायथाइसिम थागोन होनना फोरमायनानै बिथाङा आसामाव बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि सरकारा फैगौ 2026 मायथाइसिम सोलिबाय थागोन, बेनिखायनो इउपिपिएल दोलोआबो बिजेपिखौ हेफाजाब होबाय थागोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ रुपसीनिफ्राय कलकातासिम बिरखंफोरा जागायफिनबाय, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ सिबिथायखौ बेखेवदों। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ 17 अक्ट'बराव मावख'आरि महरै मैया रुपसी बिरखं गाथोननिफ्राय बिरखंनि खामानिखौ जागायफिननायखौ मावख'आरि महरै बेखेवना होयो। बे हाबाफारिखौ मोनसे बाथिनि दोरोङारि सोरांजों सिनायथि होनाय जादोंमोन, जाय ओनसोलनि फोनांजाबनायनि थाखाय गोदान जागायजेन्नायनि नेरसोन। मैयानिफ्राय जागायनानै गुवाहाटी आरो कलकाताखौ रुपसी जानानै फोनांजाबग्रा सप्तायाव सान 3 मंगलबार, बृहस्पतिबार आरो सनिबारसिम बिरखंफोरा सोलिगोन। रुपसी बिरखं गाथोननि बिबानगिरि सन्दीप पाटिलनि बायदिब्ला मोनसे गावारि एयारलाइन, एलायन्स एयारआ मिरु सरकारनि उडान बिथांखिनि सिङाव मोनसे खामानिफोरखौ सामलायगोन। बे दाननि जोबनायाव सप्तायाव सानबासिम सिबिथायखौ बांहोनो सानथांखि लागोन।
दावबायारि बिरखंनि सिबिथायफोरा गुवारै 7 मार्च 2021 मायथाइयाव जागायजेन्दोंमोन। एयारलाइन फ्लाइ बिगजों 3 बोसोरनि रादाय खानायनि उनाव, जाय गिबियाव 72 सिटार बिरखंखौ बाहायनानै सप्तायाव 3 बिरखंफोर होदोंमोन। बांलांनाय गोनांथिनि जाहोनाव बे फ्रिकुवेन्सिखौ सप्तायाव 6 सानसिम बांहोनाय जादोंमोन। बबेखानि 7 नबेम्बर 2023 मायथाइयाव फ्लाइबिगजों गासैबो खामानिफोरखौ हरखाबै दोनथ'नाय जादोंमोन, जायनि जाहोनाव दावबायारिफोरा गोनो गोथोआव गोग्लैदोंमोन। रुपसि बिरखं गाथोन। बावैसो 100 कौटिसो रां बाहायनानै मोनसे जौगाखांनाय, जायखौ ओनसोलारि अख्रां फोनांजाबनायखौ बांहोनायनि थांखिजों उडान 2 आरो उडान 4 बिथांखिफोरनि सिङाव लुनाय जादोंमोन। बिरखंफोरखौ जागायफिननाया ओनसोलारि थागिरिफोरनि थाखाय गोजोननाय आरो गोजोननाय लाबोदों, जाय गोबाव समनिफ्रायनो बे गोनांथार सिबिथायनि फिननायखौ नेगासिनो दंमोन। ब्रैथि खौरांआव दङ आसामनि डिमा हासावआव आगरतला-मुम्बाइ एक्सप्रेसआ गोग्लैदों, जेबो खहा जानायनि खौरां गैया। बृहस्पतिबार 17 अक्ट'बर खालि आसामनि डिमा हासाव जिल्लायाव गंसे दावबायारि ट्रेनआ रेल लामानिफ्राय गोग्लैयो, जायनि जाहोनाव आगरतला-मुम्बाइ लकमान्य तिलक एक्सप्रेस ट्रेन नम्बर 12520 नि दावबायनायाव हेंथा सोमजियो। सा-सानजा सीमा रेलवेआ बेलासिनि 4 रिंगासोआव दिलबं रेलवे स्टेशननि खाथियाव जानाय जाथायखौ रोखा खालामो। गिबि रिपर्टफोरनि बायदिब्ला, जाब्रबथायनि समाव लक'म'टिभ आरो ट्रेननि मोनब्रै डाब्बाया ट्रेकनिफ्राय ओंखारलांदोंमोन। खाफाल मोजां दि दावबायारिफोरनि रैखाथिनि थाखाय जिंगासिनायनि गेजेराव मोनसे फिसा रैखाथि होनानै हरखाब जिउ खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। रेलवे बिबानगिरिफोरा ट्रेकफोरनि थासारि आरो ट्रेननि जन्थ्रारि खान्थिफोरखौ बिजिरनायाव नोजोर होनायजों लोगोसे गोग्लैनायनि गुदि जाहोनखौ मिथिनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों। गोहोम गोग्लैनाय दावबायारिफोरखौ हेफाजाब होनो आरो गुबुन दावबायनायनि राहा खालामनो नाजागासिनो दं। फारसेथिं रेलवे मावख'आरिफोर आरो आरोंदायारि रोंग'साफोरनि मोनसे हानजाया खहाखौ बिजिरो आरो गोहोम गोग्लैनाय बाहागोखौ बोखारनो खामानि मावो। बाथि खौरांआव दङ धेकियाजुलियाव हारिमुआरि हाबाफारि दिन्थिफुंबाय थानाय समावनो जौसाङाव 18 बोसोर बैसोनि फरायसानि जिउ खहा। आसामनि धेकियाजुलिनि गरुडबायाव मोनसे हारिमुआरि हाबाफारिनि समाव जौसाङाव दिन्थिफुंनाय समाव सृजना देबी मुंनि सासे 18 बोसोर बैसोनि फरायसालिमानि फरायसाया जिउ गोमायो। लकनायक अमिय कुमार दास फरायसालिमानि सेथि सेमिस्टारनि BSc फरायसा लाइमोन आइजोआ लक्ष्मी पुर्णिमा फालिथायनि बाहागो महरै मोनसे मोसानाय दिन्थिफुंनायाव बाहागो लागासिनो दंमोन। बे जाथाया हरखाबै जादोंमोन, जाय नायबिजिरनायखौ सोमोनांहोदोंमोन मानोना बिथांखौ फोथांफिन्नो नाजानाया ओंथि गैयै फोरमान जादोंमोन। सृजनाया सासे जिउगोनां लाइमोन रोंग'थि गोनांमोन, जाय हारिमुआरि हाबाफारिफोराव नांथाबना गोजौ सोलोंथाय लादोंमोन। बिथांजोनि अबथिरायै रुंसारि जानाया फोरबोफोराव मोनसे सायख्लुम खोख्लैदोंमोन आरो ओनसोलारि सुबुं समाजखौ दुखुआव खोख्लैदोंमोन। बिथांजोनि जोबथा बिदाइखौ बेलसिरि दैमानि रुगुङाव खालामनाय जादोंमोन मानोना नखर, लोगोफोर आरो जायगानि सुबुंफोरा मेगन मोदै बिदाइ होदोंमोन। दुखुनांथाव खहाया गोबांखौनो इयुनाव बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय रायजोआरि हाबाफारिफोराव समबायदि सावफाहामारि आखाय होनायनि गोनांथिनि सायाव साननो थाखाय थुलुंगा होदों। द'थि खौरांआव दङ 10 सानसिम गोमानायनि उनाव आलफा आइआव हाबदों आसुनि बारग' दैदेनगिरिया। डिब्रुगड़ जिल्लायाव आसुनि बारग' आफादगिरि लेखन बरुवाया होबथाजानाय बिग्रायारि हानजा इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम आलफा आइआव हाबबाय। बरुवानि थिरांथायाव 10 सानसोनिफ्राय गावनि थाग्रा खुलिनिफ्राय गोमानायनि खौरां मोननायनि उनाव फैयो, जायनि जाहोनाव बिथांनि थावनिखौ लानानै सानखांनाय फैदोंमोन। सुलुंफोरा रोखा खालामो दि बरुवाया गावनि बिमानो लिरनाय गांब्रै बिलाइनि लाइजाम मोननायनि उनाव आलफा आइआव हाबदोंमोन। बे लाइजाम, जायखौ मोनसे बिदाइ खौरां होनना फोथायनाय जायो, बिथांनि थांखिनि इसारा होदोंमोन आरो बिथांनि हरखाबै गोमानायनि सोमोन्दै बिथांनि नखर आरो ओनसोलारि बिबानगिरिफोरखौ एसे बन्द' खालामदोंमोन। बरुवाखौ जोबथा बिग्रायारि हानजायाव हाबनायनि सिगां डिब्रुगड़नि लाहवाल बियाबाव थानाय रहमरियायाव होनना खौरां मोननाय जादोंमोन। स्निथि खौरांआव दङ गुवाहाटी बशिष्टायाव सासे बर' सिखावखौ हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव बशिष्टा पुलिस थानानि मोनसे एलिट ग्रुप फर प्रिभेन्सन एन्ड डिटेक्शन (EGPD) हानजाया दाखिनगावनि थागिरि सासे 21 बोसोर बैसोनि सिखाव राकेश बर'खौ हमदों, लोगोसे खावनाय बेसादफोरबो बोखांनो हादों। बोखांनाय खावनाय बेसादफोरनि मादाव दङ सैमसुं गेलेक्सि टेब A1 लाइट टेब्लेट, HP लेपटप, रियेलमि मबाइल हेन्डसेट,
Honda Activa Scooty AS01DV6954 नम्बर गोनां। इजिपिडि टीमनि गोख्रै राहाया ओनसोलाव जानो हाथाव दायनिगिरिफोरनो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरदों। पुलिसनि नायबिजिरनाया गुबुन खावनाय जाथायफोराव राकेश बर'नि लोब्बा थानायनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ नीरज आरो मनुआ आइजो आय'गनि ब्रेन्ड एम्बासाडर सायख'जादों। समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोन्नाय बायदियैब्ला हारियाना आइजो आय'गआ लाइमोनफोरखौ गेलेमुनि बागै सांग्रां खालामनो आरो फेग्रा मुवानि जानगाराव लाखिनो थाखाय मोनसे जर'खा अभियान खालामनो थिरांथा लादों। आय'गआ नीरज चोपड़ा, मनु भाकर, नवदीप सोरेन, प्रणब शर्माजों लोगोसे सा 20 गेलेगिरिफोरनो ब्रेन्ड एम्बासाडर सायख'नो थिरांथा लादों, जेराव बिसोर भारतखौ मुलुगनाङै मुंदांखा खालामदों। आइजो आय'गआ गेलेमु फोथारनिफ्राय अलिम्पिक आरो पेरालिम्पिक गेलेगिरिफोरनि फारिलाइ बिदों, जायनि थाखाय गेलेगिरिफोरनि फारिलाइखौ बिफाननिफ्राय थियारि खालामनाय जासिगोन आरो साननैनि गेजेरावनो आय'गनो दैथायहरनाय जासिगोन। गासैबो गेलेगिरिफोरजों सावरायखांनायनि उनाव आय'गजों जोबथा थिरांथानि फारिलाइखौ थि खालामनाय जागोन। नाथाय रायजोनि सा 20 अलिम्पियाडफोरखौ आइजो आय'गनि ब्रेन्ड एम्बासाडर खालामनो थियारि खालामदों। आइजो आय'गआ फैगौ 20 अक्ट'बर खालि पानिपतआव मोनसे हाबाफारि खुंनो थिरांथा लादों होनना खौराङाव मिथिनो मोन्नाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जाय बिथांमोनहा जीके, मेथ्स आरो इडुकेसन भिडिअ'स नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल ब्रह्मपुत्र ब्रेइन्सआव थांनानै नायहैनो हागोन। बे चेनेलनि लिंकखौबो डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों।